नोंथांखौहाय कंग्रेचुलेट फिन खेबसे बरायबावबाय दिनै आङो नोंथांमोना आंनि ड्रेसखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै आं मावथा आरो कलेज थांदों आरो दिनै आं मबाइल लांफागोन कलेजाव दिनै माने गरम बन्दनि दिनाव दिनै खुलिबाय आरो कलेजा ओंखायनो दा कलेज थांसै बाय थ' भिडिअखौ जागालांसै डाइरेक्ट कलेज मोनैबा थांसै थाफैबाय आरो रुसियाव माने दिनै कलेजा खुलिनाय नङा होनदोंमोन आरो मैयायो 1 तारिखआव खुलिदोंमोन ओमफ्राय थारमाने दिनै अकस्मात जाना आरो खुलिया आरो गेटआ थांफैलायखौ दा खैथा जाखो 9:30 दिनै कलेजा इदि जाना दं आरो गरम बन्दनि अबस्था गैयि जाना दं जायगाफ्रा एकदम हाग्रा गोजा नै बोरमायाव दंबाय नै दासो फैदों आरो मानसिफ्रा माने सात्र'फ्रा आरो नै बिसोर आरो नैबे जा नैबे जाबाय एजेस नायब्रा खनसे ओमफ्राय नैबे जोंना जेस बियो जा कालसारनि माबा सेक्रेटारि नैयाव हांसो गोथै थैना दं आरो हांसो गोथै थैना दं नै फबा आंदो हाखर जाव आंदार नै इयाव हाखर जाना फबगोन दा इयाव दंफां सिङाव ज'दार नै पिकचार दंफाङाव ओमफ्राय सान्दुंबो दुङो दसेनो दोमैबो जाबाय दं आरो ओमफ्रायथ' दसेयावबो क्लासथ' जाथ'वाखै जागोना जाया गेरेन्टि गैया आरो नैबे केमेरा गेलेनांदों गस्ला फुना रोङि बै माने थाब जाला क्लास जाथ'वाखै आरो माने जाथ'वाखै माने जायाखै मोजाङै क्लास ओमफ्राय दा जोंनाव जायाखै र' खनसे गावनायनायनि मार गोबाव दं केराम दानिया दा थांनो ओंखारबाय आरो मानसिफोर गैला गेट सेट मारिबाय आरो जोंनो लासै जायो गेम गेलेनानै एसे गोबाव जाबाय आरो दा आं न'आव मोनफैबाय आरो ओमफ्राय नै दा लिचुखौ हानांदों आङो दहाय हानखानाय दं आरो एसे थेवबाबो दा एसे नै खोन्थिबाय आं नोंथांमोननो नैबे नै इयाव फांसेल'सै आरो बैयाव फांसे दंबायमोन बेखिजा फांसे दंमोन आरो नै बियो नै जोब्बायानो इयाव गैला नै ओइ बिजौआवल'सै नै जोब्बाय बियो नै बिसोर फांनै आलथायदो आरो ना दंबायमोन बिफाङा देग्लाय बारा थायाखै बैखिया फांनै दंबायमोन बे फांनैया देग्लाय थायाखै आरो ओमफ्राय इ फांनै आलथायदो नै दहाय खाबाय आरो आलासिफोरनावबो लांदो एसे खानोसै आरो ना ओंखामनो उखैदो ओमफ्राय दाइखौ खानानै जाफैनोसै मोनथ'खाय आरो दंफां गाखोनायना सिरजोब्बाय नै सिरजोब्बाय थाराखौनो बस'नो हायासै मोनथ'स्लाबासै ना बारा दाइखौ जानोसै आरो ना कलेजनिफ्राय रावबो गैया आरो न'आव ओमफ्राय बायल' दं सासे ओमफ्राय नै जानि फिसिमारा दा लेमना जानोसै नै लाबबाय नै लेमनोसै केमेरा दोननो नै जायगा मोनसे एसे जायगा दं बेयाव केमेरा दोननोबा ओइ थानाय नङा बेयाव नै जानोसै आरो लेमनानै नै एसे गेसाव रोखोम एसे दै ब्रांब्रांसो माथो गेसावसो नाब्रा जानानै टेस्टि खोन्थानोसै आङो माबायदि गोदै नोंना गोदैयानो बुस्थुआथ' आङो कलेजाव बारा भिडिअ बानायनाय जाया लाइसिनानै ओमफ्राय निमा बिनायनि थाखाय कलेजखौ ओरै खोन्थिनो थाखाय उनफोराव खनथिफिनसिगोन आं कलेजखौ दिनै भिडिअआ खोन्थानोसै ओमफ्राय आंना बारा भिउ फैबाङाखै आरो ओमफ्राय नोंथांमोना अननानै शेयार खालामना होबानो जाबाय आंनिखौ भिडिअआ भिउआ फैनाय बायसा आरो